हेल' फैलायबाय ने सेफालि थांखो ना माखो सेफालि लायखोआखोबा लायखोदो अननानै दाखालि माबानाव हरदोंमोन नोमब'आ मा होनो दाखालि माबानाव हरदोंमोन नोमब'आ मा होनो मालाय रुमफालिनाव नों दाखालि हरखादोंमोन ना दाखालि रुमफालिनाव हरखादोंमोन नो नोमब'नि नाम्बार दंखायो नामा रुमफालिनाव फन हरदोंमोन फन हरनायावहाय फन हमाखै नालाय ओंखायनो मेसेज हरनानै दोनदोंमोन आंनि नाम्बार नांगौनो माबानो सेफालिनो बेनो हर होननानै बुंहरदोंमोन मोनबाय अ दे मोनबाय दे मादै मा ओंख्रि जाखांखो आं माखासे हरदोंमोन दे जारौ नोंनोबो मा माजों हरखोमोनथाय मोननै मोनथामसो हरनानै दोनदोंमोनदां आइदिया सापर्ट आइदिजों ब्लु नांगौबा खोन्था ब्लु हरनोसै आङो है मोननैल' होखानाय मा ओंख्रि जाखांना फैखो अनला मेवाइ एम्फौ गुमै दे गैया जोंना नोमायावनो फैदोंमोन दोनलांनानै दासो फैदां कुसुगासिम दोनलांदां दाखालि बोरमा गोमादोंमोनना जोंहा बेखौ खोन्थाहरनायखाय थानो सुखुयैनि फैखोना माखो दासो दोनलांनानै फैदों बावाखै कुसुगासिम दोनलांनानै नोमबोजों दोनलांनानै फैदों बे आइदिजों गैया दे माबाजों हरनायसै आङो नोंनो दिनैसो हंगारदों ना आं मैया हंगारदों आं बेखौ नायदोंना नायाखैमोनथाय बैखौल' नायदों आङो नैबेखौ नायाखै गोदानखौ हा नायखांखाबाय मालाय दहायनो नायदों माबा साउन्डबो होआखैना आङो 1180 जननि बारबाय आरो गासै टटेल साबसक्राइबारा दालाय माथो खालामबाय दं जेराव लाइभ फैबा वाच टाइम लाइभ फैबा वाच टाइम बाथाय गुमै आं फैफेराखै लाइभ होबा वाच टाइम बारायो ओंखायनो आंबो लाइभ होयो खेनसे होगासेयाव बिदिनो 7 घन्टा 8 घन्टा गाहाम बारायहैनो नागिरो जेसेबां नायग्रा थायो इसिबांहाय वाच टाइम बारायो आरोना नायनायनि सायावसो आरो इसिबां नायग्रा थाफैयो इसिबां वाच टाइम बारायो आरो आंनाबो एखमबा 7 घन्टा एखमबा 6 घन्टा गाहाम वाच टाइमा बारायो आरो थेंक इउ आदा अबन आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय आब'या थेंक इउ हेल' माइ टेस्टि लाइक देन थेंक इउ आब' दे लाइक थेंक इउ आदा अबनजोंहाय नैबे जारौ सेफालिजों दंना गैयामोनथाय सापर्टआवहाय दा थांबा खोन्थाफिन दे आदा नोङो रायजोआवबो खामानि दं होनलाय सोलाबाबा जिखुनु जाया आं ब्लु होनानै दोनथ'बाय आरो जिखुनु थांबाल' खोन्थालां मा ओंख्रि जाना फैखो आदा अबन हेल' सार जी सन्देब और नया चैनल खुल लिया है क्या आपने नै आं सेफालिनो माबा ब्लु होआखै दे आं ब्लु होनि नोंनोबो दा जिखुनु थांबाल' खोन्थालां दं ओरैनो
अमा सिथारलायथारदों नै माथो सेफालि मोनहा हेल' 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 सेफालि लोगो जादो ए सेफालि जाद' नै आब' इयाजों लोगो जादो दे रिटार्न हरफिनखायो बेबो लोगो जादो अमा बायना लायखानांगौ साउन्डबो खरा होजाना माबायाव हैगोन खोनाहैफिनगोन ओंखायनो साउन्ड खरा होआखिसै आं न' खाथियाव अमा बाजार खालामना फैबाय न' खाथियाव अमा बाजार खालामनासो फैबाय नो ये आपका नया चैनल है क्या रुको मैं देखूंगा बाद में अभी दूसरा का चैनल में जा रहा हूँ मैं सपोर्ट करने के लिए थैंक यू आब' गोलाव गोलाव मेसेज लिरना हरनायनि थांखो ना माखो सेफालि खोन्थालां आदा अनाबो थांखो ना माखो ह ह ह दि हेलौ कार्टुन आगै थेंक इउ आब' आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय दे जेखुनु जाया थाङोबा माबाल' खोन्था आरो ना आं ब्लु होनानै दोनदों नालाय ओंखायनो ओमफ्राय नै आब' यारजों लोगो जाननो लोगो जालायदो दे अ सिरि दा खारखुमा नों गैयाबाथाय सिनेमायानो जाया जोंहा जिखुनु जाया थाङोबा खोन्थालांल' आरोना नै जोबनोसै आं बिबोनांनाव नायगासिनो दं 4 मिनिटल' थांदों दाबो 8 मिनिट 20 सेकेन्डनि भिडिअ दे मा होनदों दे दसेल' थानो मोनगोन आं दे जेबो नङा आदा दे खामानिया नांसिनना खामानिया बयखौबो नेनानै थाया जेखुनु थाङोबा खोन्थाहरल' आरो ना फैबाय जेखुनु सापर्ट लानानै थांदो आदा मोनसे आं सापर्ट हरनि र' आंनि बे बिबोनांनो हरग्रोनि ओमफ्राय हरनोसै आं नोंहा गोबावाव थानो मोननाय नङा ओंखायनो आं नोंनोखौ हरनानै दोनसै नैबे बिबोनांखौ नायखांनानै ओंखामसो उखैफिनबाय आंहाबो यारजों आंना लोगो दंखायो आब' यारजोंसो लोगो दंखायो नै माथो दाखालि लोगो लालायनायालाय मा होनदों सना नै खिफिनि लाइफआव नांथाबबाय दं दे दसेल' थानो मोनगोन आं दे जेबो नङा सिदि सना नों फैबाय होमबा हामथारबाय मा ओंख्रि मोनजाखो कार्टुन आब' सिदि जोंना दालि जहल मैफ्राय एवनाय ओमफ्राय दावदै एवनायल'लै जेबो गैया ओंख्रियानो आब' यारजों लोगो दंखायो हर दे थांखायाखै दे थांबा जिखुनु जाया खोन्थालांबा जेबो नङा र' आंबो नायनि दे नायदो दे दाखालि खालामलायखादोंमोन आंबो थाल दं एसे बेसेबां दंबावो 2 मिनिटनि बारा दंबावो आदा अब'ना मोनसे सापर्ट आइदिजों सापर्ट हरदोंना आदा अब'न नोङो थेंक इउ स' माच दे आदा अब'न सापर्ट आइदिजों सापर्ट हरनानै दोननायनि थाखाय अननानै बियाबाबो हरनायनि थाखाय गोजोननाय थादों आदा अब'न नोंनिसिम रुको ना यार थोड़ी देर हेल' सारजि हेल्प जि आंबो लोगो दंखायो दाखालि लोगो जालायखादों बिराद नेट स्ल' दे आदा र' फैबाय जेखुनु सापर्ट लानानै थांदो आदा
नै आं बिबोनांनिखौ नायग्रोदों 1 मिनिटल'सै नै 7 मिनिट 20 सेकेन्ड थांखाबाय सापर्ट होबाय नालाय होबाय फुल भिडिअ नायनानै सापर्ट हराबा उसुबिदा जायो आंहाबो आं जाफिनदों खोनाबा गोसोखौ गाज्रि मोनो आरोना नाइस ब्लग होननानै लिरना हरबाय आङो प्रमेश स्क्रिप्ट कैसे हो आप थैंक यू सो मच सर जी आप मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए सर जी प्लीज़ अभी कैसा है हाल चाल सर जी मा ओंख्रि सिदि मा ओंख्रि जानानै गुमै मोखांखौ नायगौमोन अ दे आं एसे फेदेरनि होमबालाय माबाखौ नायनो होनलाय बिदिनो आङो नायजाथारा नोंगुमैया नुबायना नोंगुमैखौ ओमफ्राय मा होनदों कार्टुन सापर हरबाय हरबावदोलाय र' हरगोन ओमफ्राय प्रमेश सर जी ने क्या बोला है अभी ठीक है सर जी ओमफ्राय मा होनदों आब' यार आलुसो नोंस्रालाय हेल' सर जी ठीक है मैं बाबू आया है तो सपोर्ट लड़के जाना प्रमेश सर जी आया है तो सपोर्ट लेके जाओ मैं अभी जाबाय दै नानि नोंनो हरबाय आं बे आइडिजों होमबा आङो आदा आब'ना खामानि दंनो आं आदा आब'नो हरग्रोनि बेहा रायजों खामानि दंनो गोबाव थानो मोननाय नङा ओंखायनो नै आं हाग्रा एवनायखौ नायनि ओके सर जी हाँ ठीक है थोड़ी देर रह जाना सर जी क्योंकि मैं सपोर्ट कर रहा हूँ आया है तो सपोर्ट आईडी लेकर जाओ सर जी प्लीज ओमफ्राय मा होनदों हेलो सर जी हेल्प सर जी ओके रुको थोड़ी देर मैं आहिस्ता आहिस्ता सपोर्ट करता हूँ क्योंकि इतना भी लोग नहीं है ना तो मैं लॉन्ग ही वीडियो देख लेता हूँ तो माने सिदि एबार टेनसन गैला नोंथा खाला नोंथ' ला ओमफ्राय हेल' सार प्लिज अके दे कार्टुन जागोन औ माखौ मिनिखो सेफालिया नायजाथारा ना नोंगुमैया मोदोमाबो देरबाय गोगोम मोदोम जाबाय अमा खासि बायदि जाथारबाय दे आदा आब'ना आं नोंनिखौ नायगासिनो दं दे हाग्रा एवनाय माबाखौ 1 मिनिट 9 सेकेन्ड थांबाय आरो ना जिखुनु जाया कमेन्टफोर थालांदोंबा अननानै खोन्थाहरफिन दै आं भिडिअखौ सापर्ट खालामहोलांनाय जायो नालाय ओंखायनो सोरनाबा कमेन्टआ थालांनो नागिरो आरो ना थेंक इउ आब' यार कमेन्ट गोलाव गोलाव हरनायनि थाखाय आं नायसरबाय दै आदा आब'नाव कमेन्ट हरग्रोखाबाय आङो गोथाव जाबाय थायो नालाय नों प्रमेश सर ने क्या बोला है आज ड्यूटी नहीं है मेरा 2:30 में मैं 2 बजे में जाता हूँ सर जी अभी मैं घर में आ चुका हूँ घर में आने के बाद अभी खाना खाने के बाद मैं लाइव दीदी है उसके बाद मैं लाइव स्ट्रीम 1:30 बजे में एंड कर दूंगा उसके बाद मैं 2 बजे में चले जाएगा वापस ड्यूटी में तो क्या कर रहे हैं सर जी आप अभी या बाहर में है अभी फिलहाल दाउ फेन्दा आब'नि गिथाया नै दाउ फेन्दा जाफैलायबाय थांबा खोन्थालांखा नै ब्लु हरबाय नोंनोबो दाउ फेन्दा होनना मिनिबाय ने आंखौ
आदा बनाव नायगासिनो दं आदा बन सना मा ओंख्रि जानाय गुड ओके गुड ठीक है सर जी आपने सपोर्ट करने के लिए आया है बहुत बहुत शुक्रिया मेरे दिल से आपको थैंक यू बोलता हूँ सर जी मा होनखो लाइक देन थैंक यू ओके थैंक यू आबो निकिता थैंक यू आबो सिटी अबे दाउ बुजियाखिसै अबे दाउ होनखोथाय आब'आ अबे दाउ अबेयाव क्योंकि सर जी मेरे को वीडियो बनाने का मौका ही नहीं मिलता है ना बहुत टाइम लगता है कार्टून वीडियो बनाने में इसलिए अभी लाइव देना पड़ रहा है अभी तो 1K हो गया फिर भी वॉच टाइम तो कंप्लीट नहीं हुआ है ना इसलिए वॉच टाइम चाहिए मेरे को मोनेटाइज करने के लिए इसलिए मैं लाइव कर रहा हूँ आजकल इसी भी कुछ लोग नया नया यूट्यूबर है ना तो उन लोगों का भी सपोर्ट नहीं मिल रहा है अच्छी तरह से तो मैं मेरी तरफ से जो हो सकता है उसमें से मैं सपोर्ट देने का कोशिश करता हूँ सपोर्ट आईडी से लाइक देन थैंक यू अपनी खोथा ओमफ्राय मोनो अबे दाउ फेन्दायालाय आंबो जागौमोन अबे दाउ फेन्दालाय ना दाउ फेन्दा मुरकाका फेन्दा मा ओंख्रि जाखो जोंना माबासो दालि आरो मैफ्राय एवनाय दावदै एवनायसो आब'नि गिथा नै नायखानोसै खेला नै 5 मिनिट जाखानोसै 5 मिनिटानो जाबाय आरो ना 30 सेकेन्डल'सो आयै थाइजौ गोदै बानायथारदोंमोन नै जाथारगौमोनलां मोनबा प्लिज कमेन्ट मा ओंख्रि जाखो बेखौथ' बुंबाय गोथाव दे गोथाव ओमफ्राय आंना नेट स्ल' फंबाय ब्लु लास्लाबनो मोनाब्ला गाज्रि दामोन दे जेबो नङा आं हरबाय दे आदा हरबाय आङो हरबाय बेजों दाउ फेन्दाजोंसो सापर्ट होदों आया सरि दंखायोमोन ना मारै जाखो दाउ फेन्दा बर' बेजों होखांखाबायमोन नामा मारै जाखो रलाय बेजों सापर्ट होखानाय ना मारैमोन जाखो अबे आइडिखौ लानानै फैखो आंलाय सरि आदा बनाव दंखायोमोन नामा बेलाय बे नङामोनदां र' अबेमोनथाय आं अबे आइडिखौ लानानै फैखो जो से सपोर्ट करता है उसी को सपोर्ट करना चाहिए हा सर जी ऐसा ही बात है दाउ फैनानै दंखायोमोनदां आदा आं दस्राजोंखौसो लाबोदो आं बावदो खानस्रि सिलिखासो आंना मोनसे बियो र' एक सेकेन्ड गलती से दूसरा आईडी ले लिया मैंने रखो सही बात बोला सर जी आपने जो सही से सपोर्ट करता है उसी को सपोर्ट करना चाहिए हाँ जो हमारे ग्रुप में भी ऐसा ही लोग हैं ना सर जी हर वीडियो देखता हूँ मैं सागोर गेमर सर जी का लेकिन मेरे को अच्छी तरह से सपोर्ट ही नहीं करता है तो आज मैंने ग्रुप में बोल दिया है और एक है इंडियन सर जी उसने भी अच्छे से सपोर्ट नहीं करता है तो मैंने भी उसको मैं कल बोला है तो आज उसने सपोर्ट कर दिया है इसलिए मैंने कुछ भी नहीं बोला उसको सपोर्ट कर दिया है क्योंकि मैं उसका हर वीडियो सपोर्ट करता ही ना इसलिए ठीक है मैं ये मेरा गलती दूसरा आईडी से दिया
आदा उनाव दंखायोमोन अबेबा आइडिसो होफ्लांदोंलै बावथारदों आदा उनाव अबेमोनथाय आदा बन नै आदा बननो हरफिनसै आङो दस आइडि दंखायोजोंसो नायफ्लांबाय थादों थारमाने सिरि नों जिरायना दंना उन्दुना दं गावसोना नोंहोन सना आपनि गिटार माखासे बाबुआ देरथारबाय नामा गुमै औ देरबाय नै स्कुलनिफ्राय दासो फैदों जा खटसर फैबाथाय खालि मबाइल' फैबाथाय ओमफ्राय मा होनदों जिरायनानै दं बिफां सायायाव ओमफ्राय दाउ फेन्दा दंखायो दाउ फेन्दा दंखायो आदा ओमफ्राय आब'नि गिथा नै आं दा गोदान माबाफिनो आरोना खानस्रि सिलेखाजों हरगासिनो दंफिनो आं बावदों अबेबा आइडि लादो अबेबा आइडिजों फैफ्लांदों माबाफ्लांदों ओमफ्राय गुमै आं थांनोसै दे बाबुआनो दिसथाबथार दे आं ब्लु लाखिनोसै थेंकिउ बिबोनां दसे समबाबो फैनायनि थाखाय थेवब्लाबो आं मोनसे आइडिजों नोंनो हरनो मोनबाय आरो ना दाउ फेन्दाजों सापर ओमफ्राय टाइम नायलायदों नामा सिटि नोंलाय मा अबस्थाजों दं आब'स होनदोंनो यार मा ओंख्रि प्रमेश सर जी आपको सपोर्ट चाहिए तो उन लोगों से भी मांग सकते हैं आबो यार बिसोरनावहाय प्रमेश सारनावहाय सापर्ट बिलाय नै प्रमेश सर जी सपोर्ट चाहिए तो सपोर्ट ले सकते हैं उन लोगों बहुत अच्छा सपोर्ट करते हैं निकिता दीदी है और एयर लाइव दीदी है सीडी दीदी है बहुत अच्छा सपोर्ट करते हैं मेरे को बहुत अच्छा सपोर्ट करते हैं इसलिए मेरा चैनल ग्रो हुआ है उन लोगों की वजह से सर जी मा ओंख्रिनो यार आगै जोंना ओंख्रिया खुमब्रा नासोमोन आगै आंनो हराखै दाउ फेन्दा र' हरगोन आब'नि गिथा अननानै दसे थाथ' र' नैबे जोंबो हरगोन ना खानस्रि सिलिखाजों अनला आरो बोरमा भाजा निउ खाम हेल' गोथावथार CKB किंग हेलो थैंक यू सो मच मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए लाइक नहीं दिया तो लाइक दीजिए प्लीज गोथावथार जो हम देखो खेत इंटरेस्टेड नहीं वो लोग को अपना लैंग्वेज में मेरा चैनल के बारे में बोल दीजिए ना सर जो प्रमेश सर जी बनाता है ना वो बहुत अच्छा बनाता है क्योंकि वो नेपाली लैंग्वेज में बनाता है तो नेपाली लैंग्वेज भी हम लोग को भी समझता है फिर भी थोड़ा समझ में आ जाता है और सपोर्ट कर लीजिए उसको भी क्योंकि सपोर्ट मिलेगा प्रमेश सर के सपोर्ट भी मिलेगा प्रमेश सर जी से भी हिंदी बोलने में थोड़ा सा दिक्कत हो जाता है इधर नॉर्थ ईस्ट में सर जी इसको गलत मत समझना सॉरी सर जी इसलिए आब'नि गिथा प्रमेश सारखौबो सापर्ट हरदो ना दे SKB किंग ओके मैं अभी एक उसके बाद आपको करेंगे मैं अभी इतना लोग भी नहीं मैं लॉन्ग वीडियो देख रहा हूँ तो शॉर्ट वीडियो है देख के सपोर्ट करना पड़ेगा शॉर्ट वीडियो सपोर्ट करने से ड्रॉप हुआ इस तरह में डर लगता है इसकी वजह से मैं लॉन्ग ही वीडियो देख लेता हूँ प्रमेश सर जी अगर शॉर्ट वीडियो देखकर सपोर्ट करने से ड्रॉप होता है कि नहीं सर जी प्लीज़ आपको मालूम होगा इसके बारे में तो उसका रिप्लाई दीजिएगा सर आप क्योंकि लॉन्ग वीडियो देखने में बहुत टाइम लग जाता है ना सपोर्ट देने में इसलिए अगर ड्रॉप नहीं होता है तो मैं शॉर्ट ही वीडियो देख लेता हूँ उसके बाद मैं सपोर्ट कर लूँगा प्लीज़ उसका रिप्लाई दीजिए सर जी आप सर जी मैं बाद में आऊँगा ओके ठीक है सर जी ठीक है
भुल खालामबाय आङो नै जोब्बाय दे आदा बनना हरबाय आङो औ सरि कमेन्ट हरनो बावदों आं कमेन्टआव नायस्ल' लिरना हरनोसैलै आं द्रप जाजानो गिनानै गोलाव गोलाव नायनाय जायोना ओंखायनो लेट जायो बेयावहायनो बेनिफ्राय सोरनो हरनो हरबाय दे आदा बन राय र' सोरनो हरनो सोर दङ सोरनो बेजों हरबाय आदा बननाव खानस्रि सिलिखाजों थांबायगोन बियो र' बार' एक सेकेन्ड माबा सिखारदोंलै सापर्टनो माबानायानो हाबानो थांनो नागिरा नै मेसेजआनो थाबथाया ना साबसक्राइब खालामबासो जागोनथाय र' साबसक्राइब खालामनानै माबानायनि गोदान बे आइडिखौ बाहाय माबाथ'थाराखैना दासान्दि ओंखायनो माहाय सेरफ्लांबाय थाखोब्रा दे आं आब' सिदिनाव थांग्रोसै मेसेजखौनो मोनाखै आं ओमफ्राय आब'नि गिटारनाव थांसै सि दानायखौ माबानि औ बे गोलावद्रायलै भिडिअ'आ नैबेखौ मोनसेखौ माबानोसै आं थारमाने दस्राखौ सापर्ट हरनांगौ नालाय आब' सिरि गाज्रि दामोन दे अन आब'नि गिटा अन प्रमेस खाम लेंहरदोंमोन आब'यै आरो गैला थांबाय बियो दे फंबाय ओइ कार्टुन आगै बे सिके बि किंआ जोंनि मोनसे चेनेल सापर्ट खालाम अ ह दे जागोन आब' दे खालामगोन बिलाय बेयाव दं आंबो इयानो र' दे खालामगोन माथो बे भिडिअ'खौ नोङो उनावहाय माबा खालामना लादो बेयाव जेबो माबा गैया खालि फटकल' होनाय दङ नै माने बिदि भिडिअ आपल'ड होयो इसे खस्थ' खालामनानै माबा साबसक्राइबार माबायो सापर्टारफोर लायो मानो बिदि आपल'ड होनांगौ जाखो दे उनाव माबाबाबो जेबो नङा दे सापर्ट होगोन गरमथार औ गरमथार सि के बि खौ सापर्ट खालामहरगोन दे आब'नि गिटाया अन दे अन बिदिनो था थेंकिउ आब' होमबालाय आं बेखौ उनाव हरनोसै दे सि बि के किंखौ आब' सिरि आब'नि गिटारमोनजोंबो सापर्ट गैलायखायाना बियो दंना गैया दे खोन्थाहरलाय आब' सिरि अननानै सि के बि किंखौ आं ब्लु हरनि बेजोंबो सापर्ट लालायदो थारमाने नोंसोरो आब' सिरि दे खोन्थाहर गैया औ दे सापर्ट लालायदो दे आं माबा ब्लु हरनि दे ब्लु हरबाय बेखौबो सापर्ट लालायदे आरो ओमफ्राय आंनिखौबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो दे सिडि बि किंजों आंबो हरनोसै रिटार्न नै जोबनोसै आंना लिरनायफोरा जायो ना जाया नायलाय टाइटेलाव र' टाइटेला 60थासिम लिरजायो आरोना टाइटेलाव लिरनाया ओमफ्राय आं जेरै लिरदोंसै जेनेब्ला
लिरबाय ओमफ्राय मोनसे बारबाय बारनानै ओमफ्राय मोनसे गोलाव दान्दा बायदि गोलाव हो आरो ना ओमफ्राय मोनसे बारदो ओमफ्राय लिरफिनदो मा लिरनांगौ लिरनो 60थासिम लिरनांगौ 60थानि बाराबाथाय माबाया जानो नागिरा ना रावजोंबो गैया औ दे लोगो जालायदो दे आंनो ब्लु हरखाबाय आब' जाबाय दे हरबाय दे नै बेवहायबो नोंनियावहाय लाइकबो होबाय कमेन्टबो हरनायसै दे आङो नै कमेन्टबो हरबाय आङो कमेन्टबो हरबाय सोर फैदों पाटनिमिक क्रिएक्सन पाटमि थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आब' पाटमि ओमफ्राय र' आब'नि गितानो हरनोसै आब' यारनो दाहाय हरगोन दे नोंहा गोबाव थाखायोखा नोंबो मालायनि भिडिअखौ मानो बिदि मानो हंगारनानै दोनोब्रा थोद आंबो गाहायनिखौसो नायबाय आं मालायनि भिडिअ हंगारनानै होनायखौ आं नायाखिसै दे वाच टाइमा ओरै माबा जागोन आदा बिखुंगुरा माबायदि हंगारनानै दोनदों नुवाखै नोङो गावनि महर देखायग्रोनानैसो माबादों टाइटेल लिरनाया थारमाने बिदि खेंख्रा-खेंख्राखौ मोननै दाहो होनना बुंदों आरोखि जोंना सारआ ओमफ्राय बिदि मोनसेल' सिदा दान्दा बायदि दंना बेबायदि होनो थिनदों आं दा लाइभआव माबायदि लिरदों माबायदि होदों बेखौ नायनानै माबाबानो जाबाय ओमफ्राय मा होनदों ओइ गैया प्रमेस प्लिज बेक थांबायलै आब' बियो आब' यार जिखुनु जाया दे आं बेखौ होनानै दोनगोन दा बेखौ दा माबायावहाय इनबक्सआव होनानै बुंनानै दोनहरगोन आङो दा गाव रिटार्न हरथोंसै जिखुनु जाया बेना मोननै आइडि दङ ना बे सापर्ट आइडिजों हरो ना मेन आइडिजों हरो बे गावनि गोसोसै आरोखि ना दा आं बुंहरगोन आंजों लोगोआव दंखायो बे इनबक्सआव दा बुंहरगोन आंना लिरनायफोरा जायोना जाया थांलाय टाइटेलाव नायदों औ रावजोंबो गैया दे लोगो जालायदो आं ब्लु हरखाबायना आब'नि गिता दं आब' पदमि दं हाय होनदों थेंकिउ आब' पदमि लाइक होआखै लाइक होदो दे ओमफ्राय टिभि अनलाइन डिजि नाम अन थेंकिउ थाइजौ जानायखौ नायबाय दै ए आं मिथियामोन ना जिखुनु जाया नोङो आदा बिखुंगुरा माबायदि आपलड होनानै दोनदों नायब्रा दाखालिनिखौ होमबानो बुजिगोन नोङो माबायदि रायलायग्रोदों बे हंगारथारोबा बेबायदि हंगारनांगौ आरो ना गारबाय दै सापर आब'नि गिता ओमफ्राय मा जायो होम बिदि लिरबा थारमाने बे सारासो होनदों आरोना बिदिबा उनावहाय प्रब्लेमफोर जानो हागौ लिरनाया बिदि लिरनो नाङा होनना बुंदों आरोखि इउटुब टिमनिफ्रायबो माबा खालामबाय थायोना चेक खालामबाय थायोना जिखुनु जाया दानो खालामलायनाङा उनाव खालामबाबो जेबो नङा उनावहाय जेब्ला मनेटाइस खालामनो एप्लाइ खालामो बे समावहाय लिरफिनजोबबानो जायो आरो हेल' पदमि आइ आंनि गोरबोनि आमाइ थुखुल हरबाय दे आब'नि गिता थाइजौ जानायखौ माबाबाय आङो 3 मिनिट 10 सेकेन्डनि भिडिअ नायखांबाय ओमफ्राय सिडि खेंखौ होनदोंमोन नामा बियो सिडि किं सिडि किंआव थांबाय दे बेसर बिबार निउ कभार सं
खोनानोबो मोनला हनै भिडिअ'आ साउन्ड खरा होजाला अनजिमा आगै फैबाय नै आंहा मा खालामदों आदा नै लाइभआव होदों आगै लाइक होआखैबा लाइक होदो अननानै हेल' हेल' होनदों ब्र' खालामना कमेन्ट हरबाय औ दे खालामना कमेन्ट हरोबा थेंक इउ सि के बि लोगो खालामबाय आं बेक हर होनो ओमफ्राय अनजिमा बिगिनिखौथ' फरायखांखाबाय आङो मा खालामदों आदा बेखौ फरायखांबाय आब' फदुमि थांबाय नामा जानो थांखोना माखोथाय आं ब्लु होदोंमोन खिन्थालांबा हामगौमोन मा ओंख्रि जानाय आब' फदुमि सना लाइक होबाय आदा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय अनजिमा आगै ब्लु होनसै दे जेब्ला थाङो अब्लाल' खोन्थाला आं अननानै आं ब्लु नायफिननो होदोंमोन बायदि मोनदों आब' फदुमिनो ना होखायाखैमोनथाय होआखैलै होखायाखैमोन र' आब' थाथ' दे ओइ खिफि सना आब' फदुमि निउ सापर हर दे दालि गोरान र' हरगोन दे थांबाय माथो बे दङ दे हरगोन ब्लु नांगौबा खोन्था दाउ फेन्दाजोंबो हरदोबाल हरगोन नै थारमानि आं बेजों नैबे गोदान आइदिजों गोदान मानि नैबे आइदि मोनसेजों हरजोबनि र' ओमफ्राय जाय मोनाखै दाउ फेन्दाजों बेजों हरगोन आङो भिडिअ'आ गोलाव नायनाय जायोना हनै ओंखायनो टाइम लायो नङाबालाय दसेनो जानायबालाय थाब माबागौमोन आं उसुबिदा मोनो नङाबालाय उनफ्राव द्रप जालाबायबा बे सानजानो गियो ओंखायनो गोलाव भिडिअ नायो आरो ए गोथाव आब' गुमैयालाय मा खालामदों मा ओंख्रि आब' निगिथाया खोन्थाहराखैबो ओमफ्राय आं भिडिअ गोदान हगारनायखौ नायदोंना नायाखै आब' निगिथा माथो कमेन्टखौनो नुवाखै आं नोंनिखौ मैया हगारनायखौ यार आप 20 मिनट चला गया उसके मिनि ओंखारबायलां नै आब' निगिथा मिनि हरनायखौ अके मैं थोड़ी देर में करूँगा अभी अबाव थादोंमोन आंना गुमै सनायालाय अबाव थांदों आंना गुमै सनायालाय रा नायनोलाय 5 मिनिट 6 सेकेन्ड 3 मिनिटल' थांदों नै दाबो माबाना नाइस जेखुनु नाइसल' माबाबाय दे आं साउन्डबो होआखै माबायदि गानाबो बेसर बिबारनि होननायखौ लाइक होबाय साबसक्राइब खालामबाय ओइ आदा बिखुंगुर मा खालामदों माखौ नायगोन र' दा नायगोन नायखाथाराखै आरो बियो ओके रुको मैं दूसरी वीडियो को दूसरा चैनल में जाकर सपोर्ट कर रहा हूँ ना अभी फिलहाल आहिस्ता नहीं करेगा तो कैसा होगा सर जी नोंसानाव आलासि जानो थांगोन र' आब' फदुमि आलासि जानो थांगोन आब' फदुमिनाव ओमफ्राय दे फै होनदों आंबो थांबा खोन्थालांखा ब्लु होबाय नै ओमफ्राय मा होनदों दे फै आदा बि फैदों हनै खिफि फैदों एसेबानो रायखुमा जाथारसैमोनलाय बिस्रा आदा फैदों होबाय दिनैहाय मबाइल थबाइल गासिबो माबा खालामनानै दोनजोब्बाय आङो मैयाना बेखार जादों मैया 7 घन्टानि बारा जादोंमोन वाच टाइमा नायनायफ्राबो 300 जननि बारा जादोंमोन मैयाना गिनानै दिनै फन गासिबो माबा खालामजोबथारबाय आङो
थारमाने रिंटन होनाय दंना बेनि थाखायनो गिदों आङो। बोरो इसे खस्थ' खालामनानै नोङो मारैबा कपिराइटफोर माबाफोर फैजाबायोबा ओंखायनो गिदों आङो। हरबाय दै बेजों हरबाय खानस्रि गोरानजों ओमफ्राय सोरनो हराखैमोनथाय आब'या दा हरगोन दे आब' थाखायो ओंखायनो आब' फदुमिया बोरै आब' फदुमि होननो बिरखांफोरनोबो दा हरगोन आङो दा हरनो मोनाबाबो दाहाय एक्सट्रा माबानायाव हरगोन आरो ना मोनायाव हरनानै दोनगोन आं बिजि दे होमबालाय ब्लु बोखानोसै नामा ब्लु बोखारनोबा खोन्था अ अनजिमा आगैबो दङ बिदिनो हरनानै दोनहोलांबा जारौ आंबो बावोना खालामबाय नै यार दसे का वीडियो दिख रहा हो कमेन्टफोर थालांला बायदों नामा अननानै खोन्थाहर थालांमारदोंमोनथ' नै दालि सबाय दालि बिमा भाजा ना बाथोन गोथावलै गोदान हरदों नामा गोदान हरदोंमोन नामा औ मैया गोदान हगारदा मैयानिखौ नायखादों थारमाने कमेन्ट नुवाखै नालाय ओंखायनो कमेन्टबो हरनानै दोनब्रा आब' निगिथा आदा बि आब' पदमिजों लोगो जादो आदा बिरखांखौ आब' पदमिजों लोगो जानोनो ओइ आदा आं थांनोसै आब'नि फिसाज्लाया फिल्म नायनो बिगासिनो होमबा ब्लु लाखिनोसै नामा जारौ होमबा आं ब्लु लाखिनोसै दे आं दा मोनाफ्राव नायनानै थाल लानानै हरनानै दोनगोन आङो दा हास्लाबजोबाबाबो हेल' सारजि प्लिज सारजि हेल्प खालामबाय आब' यार लाइक देन थेंक इउ आदा बिरखांफोर ओमफ्राय नोंना मा गामि फंबाय जोंना माबा जोंना बावरागुरि गसाइगाव दतमा गेजेराव गोलैयो आरोना जोंनिखौ माबा होनो बालांगा खाथि मुखुलदां ओरैनिफ्राय बारा गोजान जाला आरोखि ना बेंगला जोंनिफ्राय खाथि जाहैबाय ओंखायनो एसामिसखौनो रोंबावासो आंथ' नोंसिनालाय मा गामिया थेंक इउ आब' बिबुथि लाइक देन होनायनि थाखाय मैया मानो लाइभबो होआखै दादमासुथिनि होननायसै एसेबाबो दसेबाबो सापर्ट हैदावग्रा नालाय ओंखायनो थाल लाफ्लांबाय थायो मैयाबो दसे नेबाय थाबाय आङो गैया माबानिखौ आब' रिंकिनिखौ नायखांनानै गामाखालि होयो मारै दिनै जाखो मारै बिदि माबाखो लाइभ होदावबाथाय बिदिनो माबायो टाइमखौ गोबाव होनो हायाबाबो दे जारौ आं दाहाय बावगाबा हरना दोनगोन दे ना मा होनदों अके प्लिज सारजि बेखौथ' नानि मय बिजि आसुदे जिखुनु जाया नों थाङोबा खोन्थालांल' लाखिथ'दे बेखौथ' लाखिबाय आङो दायो बावाबा माबागोन आं दे अय कि दादा सिमला बाक्सा गोजान जाथारो होमबालाय ओमफ्राय आं नोंनिखौ नायगासिनो दे आब' फदुमि ओमफ्राय होनाय जायासै आगै आं थारमाने होबाय थाग्रा नालाय दसेथ' नुजानानै फैथारोना आङो गोबाव थानो हायाबाबो ओंखायनो सोंनाय जादों आरो आब' बिबुथि इसे गिदिर देरनानै आसामिस रोङा आगोल गुवाहाटियाव थायोबा एसे एनै रायज्लायस्लिंलाबायहांदोंमोन दिनै रोंलिया एसे एनै माबा थारमाने आं गुवाहाटियाव एसे गोबाव थाहैदों नालाय आगय मास मोनथामसो थालानानै फैदोंदां होमबाबो रोङा एसामिसखौ
इन्टारेस्टबो गैखाया नालाय बेखौ जोंना ओजोंहाय बांलासो सोलिजोबो आंनियाव फैबा दा आब' फातामि आंनि बिब'सो खिफि औ बुजिखाबाय बुजिबाय ओमफ्राय बेंखुंगुर आगै रायदावहरदों आब' बिबुथिया आदा बिखुंगुरजों थांखो ना माखो बेबा खोथायाव सिडि नायनो आब' इयार होनदों खोथायाव सिडि नायनायावहाय टिभि ओके ओके थोड़े देर रखो भाई क्योंकि मैं वीडियो देख रहा हूँ यार आहिस्ता आहिस्ता सपोर्ट नहीं करोगे तो कैसे होगा क्योंकि लॉन्ग में वीडियो देखता हूँ ना इसलिए तो उसी के जैसे शॉर्ट शॉर्ट वीडियो देख कर ही मैं सपोर्ट नहीं करता हूँ क्योंकि थोड़ा सा डर भी लगता है मेरे को उसकी वजह से मैं लॉन्ग ही वीडियो देख लेता हूँ हनै आब' बिबुथि आब' यारा सोंदों मा ओंख्रि नो नोंसिना आब' बिबुथि आं बिजि दे लाइक दोन फंबाय बाब्लु लाखिदो फंबाय जा खस्थ' नेट नागिरना फैथारबाय आं लाइक दोन फंबाय ब्लु लाखिदो फंबाय जा खस्थ' नेट नागिरना फैखाबाय आं दे आदा दे ओमफ्राय आं लाखिबाय दै थेंक इउ आदा दसे समबाबो सापर्ट फैनो हानायनि थाखाय खामानि गोनांबाबो नोङो सापर्ट होनायनि थाखाय दे आदा गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आदा नोंनिसिम ओमफ्राय आगै दे आब' ओमफ्राय नै यार आगै मैथा नानो मा ओंख्रि मा ओंख्रि जाखो फंबाय जोंना माबासो आब' दालि जहल मैफ्राय एवनाय दावदै एवनायसोमोन खालु नानि थुमि मा होनखोथाय खालु नानि थुमि खालु थारमाने बारखायस नहय होनला एस टि के थांनोसै दे थांनोसैबो दे थांनोसैबालाय माथो दे होमबालाय आं बुलाय थेंक इउ स माच दसे समबाबो सापर्ट फैनायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों बिबुथि दे आब' पदमि जों लोगो जानो आब' पदमि हनै माबाजों लोगो जानो आब' पदमि जों लोगो जादो आब' बिबुथि नोंखौ लोगो जानो थिनदों र' आगै 10 मिनिटनि उनाव फैगोन सि सुगोन आं दे होमबालाय आं नोंखौ ब्लु लाखिनोसै दा फैफिनबानो जाबाय ओमफ्राय र' सोरनो हराखैमोनथाय आं माबा हरबाय दे आब' पदमि नै नायखांजोब्बाय आङो नोंनिखौ ओमफ्राय कमेन्टआव मा लिरबावनो दे मोनसे साइसनिथ' लिरजायाना जेखुनु जाया आङो के डाबल के लिरना हरबाय आरो ना आब' पदमि नोंनो ओमफ्राय नायखांनानै नै दाना हरखांबाय आन्दायोना सोरनो हरदों सोरनो हराखै आंहाबो आब' यारनावहाय हराखै र' आं आब' यारनाव थांनोसैलै जास्ट 10 मिनिट आगै दे आं आब' यारनाव हरग्रोनोसै नै बेखौ बेना भिडिअ'आ 1 मिनिट 40 सेकेन्डल'खा दसेजोबो अके यार आगै दे मा होनखो माबाया कमेन्टआव थालांजोबखो ना माखोलाय मा ओंख्रि बेयो बेखौ फरायखांबाय सोरजि रदे अफाय थांनो नागिरखो आब' निगिथा मेसेजफोर फरायनाया थालांदोंबा खोन्थाहर आंबो एसे आन्दायनो नागिरो एसे गेदेर बेखौथ' फरायखांबाय दे हरखांबाय आङो आब' पदमिनो ओमफ्राय जास्ट 10 मिनिट बेखौ फरायखांबाय आंनो हरदोलै दालिगोरान नोंखौनो बावदों नोंनिखौ मालाय बेसे सुनायखौ नायबाय थानो आं गोदान होनो थिनबाय गावहा बेखौबो हरा गोदान आपल'ड होआ सेंग्रा मानसिया बिदिसो सुयो नामा आब' यारनो मेसेज हरबाय आं डाबल जि लाइक होबाय साबसक्राइब खालामबाय भिडिअ'आ ससेल'खा नालाय ससे दंबावो आरोना 1 मिनिट थांबाय नै 39 सेकेन्डल'सै आंनो हरदोलै दालिगोरान हरगोन नै सार हेल' सार बुंगासिनो
ओइ दादा फन हबेनि मार लागत आं बुजियालै ओइ दादा फेन हबनि मर लगत ए लोगो गैया नामा आदा बिखुंगारजों होम जोब्बाय दे आब' नोंना आं माबाल' हरबाय डाबल जिल' हरबाय आङो खनावहाय ओमफ्राय आं बेनो हरग्रोथारसैलै ठीक है जाराव इस आईडी से जा रहा हूँ आपके इधर आपके आई चैनल में ठीक है 2 मिनट का वीडियो है मैं जा रहा 8 बंदा देख चुके हैं आपका वीडियो ठीक है देख लिया ओमफ्राय मा होनदों हेल' हेल्प सार्जि अके मैं देख लिया है आंनो दे हरगोन जोंना आब' सिदिया लाइभ फैहैबाय थांनाय लोगो लोगो गुड आफ्टारनुन लोगोफोरनो लाइभ हैखो ना माखो बेलाय दं थेंक इउ आब' होनायनि थाखाय सापर्ट होनायनि थाखाय आंनो गाबनाय होबावनांगौमोन नालाय बे खुंगुरबा साइस जाथारगौमोन आं मानिया आंनो हरखा होनलायनाय ओके मैं डबल टी लेकर दीजिए ट्रिपल टी सपोर्ट कर दिया लाइक दीजिए फर्स्ट लाइक हो गया आपका मा फाग्लि सिरि आहाबो लाइभ होनाय बायदि मोनबाय आं बेखौ र' हेलो सर जी हेल्प करो सर जी ठीक है मैं आपका वीडियो देख रहा अभी फिलहाल हेलो कान्ट्रि गोरा माबामोनथाय बावबायसो आङो मामोनथाय बे आइडिया आं सापर्ट होनाया कान्ट्रि सिलेखा हेलो हेल्प करो सर जी ओके मैं आपको सपोर्ट कर रहा हूँ अभी 2 मिनट 46 सेकंड का वीडियो है तो अभी 2 मिनट हो चुका है 24 सेकंड 2 मिनट 24 सेकंड हो गया है आब'नि गिटा थांखो ना माखो आंबो लाखिनो रोङाखै दे आब'नि गिटाना थांखो ना माखो दीदिया मैंने लाइव होदों नामा बेलाय रादा बेंखौ नोंनाव हरसै एबार लाइक होआखै गैया लाइक होदों आब' सिटिया लाइक होनायदों दिनै माबा कमेन्ट माबा होनानै फैनोसै आङो लाइक होबाय लाइक होनानै फैफिनसै आं ना थाबथा जाबाय नै मा होनदों र' आदा बिबुंखर आइदै मा जाखो आब' कर्स हेल्प सारजि जाय थांगोन बोरमा बेदर मोनजा लाइभआनो थाबथा जादोंसै नै बेना लाइक दोन आब' लाइक होनानै फैनोसैलां नै
दाना आदा बिखुंगुरनाव थांनि आङो आं थांथ'नोसै फंबाय दे जेबो नङा आं आदा बिखुंगुराव थांनि आं दा आदा बिखुंगुर ए गोदान होदोंना दे जादों दे बिदिनो होनांगौ गोदान होबायना बे नङा मेन आइडि बे माबा सापर आइडिया हर सापर आइडिया नोंनो बबेहाय नांगौ नैलाय नै मालाय मोजां खालामनो रोंखादों बेहा सापराय बे मोनसे आइडिया गोदाना बेयाव फै बेजों फै खोनाबाय आदा बिखुंगुर थेंक इउ आब' गोलाव गोलाव कमेन्ट हरनायनि थाखाय हायदै मेसेजानो थाबोजोबखो ना माखोथाय मा फाग्लि बे सिडियाबो फरायखांबाय लाइक होदोंब्ला लाइभ होगासिनो दङ ओमफ्राय लाइभआनो जाजायाखै बेस्रा गिदिंगासिनोसो नों थांखुमानोसै आब' सना सोरखौ होनखोथाय ए औ ए थांनोसै होनदों दे दे होमबालाय आब' सना बाय दे औ दे एक सेकेन्ड आं माबा खालामदों अननानै फन नाम्बार बिदों दानि माबायावहाय माबाहाय फन नाम्बार होग्रोदां मा जाबाय एबार आइडियावहाय नों फन नाम्बार होआबा जायो जानाया होमबाबो ओमफ्राय मा होनदों अन नायखांबाय दै आदा बिखुंगुर कमेन्ट हरना दोनबाय आं नोंनावहाय मा हरनो दे आं गोदान आइडिजों बे नोंनि माबाजों फैजानो लुबैदोंमोन आरोखि ना होखांबाय कमेन्ट हरबाय आङो कमेन्ट हरबाय सापर्ट होबाय अल नटिफिकेसनाव होबाय हरबाय दै आदा बिखुंगुर हरबाय सापर्ट हरबाय दै सापर्ट हरबाय आङो खारजोब्बायसो माथो सापर्ट हरबाय ओमफ्राय आब' गियानावबोथ' हरखांखाबाय आङो सापर्ट हरखां एवखांखाबाय जाजायाखै नै माबानिया थांखुमादोंमोन आङो सासेल'नो गैला खारजोब्बाय जाबाय ओमफ्राय थेंकिउ आदा अन थानायनि थाखाय मा ओंख्रि जाना फैखो आदा बिखुंगुर मा ओंख्रि जानानै फैखो आदा खुंगुर दालि भात दालि भातसो आरोना
खारजोब्बायलै माथो आदा बेखोमोर खुनुरुखुम 1:30सिम थानो हाबा हामगौ सानदोंमोन आङो रावबो गैथाराबा एसे थानो बालायलाङोलै दे दा फैगोन र' दे आब' दे मा ओंख्रि जाखोना फैदों होनदोंमोनलाय आब'इ आरो बावबाय आं सोंनो ना खोन्थाखांबायमोनथाय आङो बावबाय दालि भात ना दालि भात नों लाइभखौ दोननाङा अ मानसिफोरा आं ब्लुखौसो सोर सोरनिखौ लाखिनो रोङाखिथाय आब'नि गिदेर दाउ फेन्दा बिदोंमोन नामा दाउ फेन्दाखौ र' दाखौ दाउ फेन्दाखौ बिदोंमोन आब'नि गिदेया आं दाउ फेन्दाजों फैनि दाउ फेन्दा दाउ फेन्दाखौ सोरबा साबसक्राइब खालामनानै दं माने साब्राय अरजाला दे आब'नि गिथा नोंनो आं माबा ब्लु होसिन दे ब्लु होआबा समायालै थांनोबाल'नो खोन्थालां अननानै बेहा माबा दंखायो आब'नि गिथानो होआखै होनदों नामा दे दाउ फेन्दा गैमाराथ' ओंखायनोसो होनमारदोंआनो आं माबाखौसो नायदों दे आं बै माबानि होनायखौ नायाखै आङो मा जिनिस बेलाय लेरख' आरो लेरख' गोरलैखौ खाहैलायबाय ओंखार बेयाव दा थानाय सोर थेंक इउ आब' यार गोलाव कमेन्ट हरनायनि थाखाय थेंक इउ आब' मा खालामदों आब'नि गिता बिखुंगुरा मा ओंख्रि दालि भात नै बिसिना दालि भात र' दे आं नायगासिनो दं नै आब'नि गिथानिखौ थाइजौ खानायखौ आं बै माबानिखौ नायाखै दै मालायनि भिडिअ होनायखौ नायगासिनो दङ आङो गोजौआव कमेन्ट थाबोबाय कमेन्ट थाबोबायना आब' आब' जाथ'वाखैनो सासेया गैया नालाय जाथ'वाखै बेखौ होनदों ना आब' नों लाइभखौ बेखौ मानसिफोरा थांलाय फैलाय जाखायो बेखौथ' फरायखांखाबाय जोंहा अनला आलु बोरमा बेदर भाजा हाब गोथावलै गोथाव ओमफ्राय आं जाथ'वाखैनो सासेया नैबे मोनसेया जाबाय मेंबाय आं मानो मेंखो आब'नि गिथा आं जाथ'वाखैनो सासेया गैया नालाय जाथ'वाखै निगिता दालि भात दालि भात खोनाबाय दालाय दै लोंगौमोनलां जा दै गांदों लायदोब्रा अननानै प्लिज अफाय गैयाबा सक सिङाव मोनबाय
गे गुदुं जाबायलै सान्दुं गोसाथारना औ सान्दुंआथ' गोसा फांखा होबाबो माथो फांखानो हनै गरमसो जायो उफाय गैया होमबाबो नालेब दे सना दै लायनां उन्दुदोंसो दिसटार्ब खालामला आङो ना नालेब दा इलाय नै उन्दुदों उन्दुनानैसो दङ नालेबा सोंदों आब' निगिथाया नालेबा जोंना नै उन्दुनानैसो दङ आदा बिखोंगुर मा सिरि थाखो ना खामानि मावदों नायखांनानै मालायनियावसो थांबावबाय आब' निगिथानिखौ नायखांबाय दे आङो सापर हरबाय दै सापर हरबाय आब' निगिथानावबो आङो कमेन्टआवहाय मा लिरना हरनो डाबल बि लिरबाय दे आब' निगिथा आब' निगिथा आंनो हरबाय नामा औ दहाय हरदों आङो खानस्रि सिलिखाजों नैबेजों दंना गैयाथाय आं नायनि आं हरबायगोनलै बेजों दाउ फेनाजों ना हराखैथाय आं बुंनो रोंला आरोखि ना थेंकिउ आब' गोलाव हरनायनि थाखाय हरबाय बेजों हरबाय आं नैबेजों हरदोंना हराखैमोनथाय हरनाय बायदि मोनदोंना गैया हिनजाव लाना खारनायखौ माबानायखौ नायबाय फैफिनबाय आगै खानस्रि सिलिखा खानस्रि सिलिखाजों हरदोंना हराखैमोनथाय आब' बिबुथि खोन्था हरफिनलाय अननानै नोंनो आं ब्लु होफिनबाय दे ब्लु होआबा समायनाय नुवाना हराखै र' होमबालाय आं हरनाय बायदि मोनदोंमोन मोननायालाय होख्लायफिनबाय नै जोंना मोखिया लाइभ होफिनबाय जोंना सिदि आब'आ दहाय जाजायैनि थेंकिउ अन थानायनि थाखाय थेंकिउ आब' निकिता आब' यार थेंकिउ आब' रिंकि 1 मिनिट 34 सेकेन्डनि भिडिअ ओमफ्राय नै आं नोंनो QR लिरना हरसै QR बिदि होरालै नाइस लिरना हरसै आं हरबाय दै आदा बिखुंगुर हरबाय आङो बेजों हरबाय थांखो ना माखो आदा बिखुंगुर थांबायबा खोन्था अननानै आब' निकिता अन आब'यार अन आब' बिबुथि थांफिनखोना माखो आं ब्लु लाखिनो अननानै खोन्थालां खोन्थालाङा आब' बिबुथि थांफिनबाय थांखो ना माखो आब' बिबुथि थांफिनबायगोनलै फैफिनबाय आगै खानस्रि सिलिखा थांबायगोन आदा बिखुंगुरा खोन्थालांबानो जायो आं ब्लु लाखिफिननो खोन्थालाङाबा उसुबिदा जायो आब' बिबुथिया बुंबाय गैला बिबो
दाना थांबाय नालाय अरजाला जेखुनु खोन्थालांबा आराम जायो आरोना ब्लु लाखिफिननो माने आं गैयै आइदिजों नागिरना हरनि नोंसिनो अबे आइदिजों गैया अबे आइदिजों दङ नायनि कार्टुनजों आबो आरनाव गैयागोनलै र' आं हरनि कार्टुनजों दंना गैया आं नायनि आब' इयारावथ' गैखायागोन बायदि मोनदों दंखायो बेजों दंखायो ओमफ्राय माबाजोंलाय दंना गैया आब'नि गिथाजों आब'नि गिथानाव दंना गैया आब'नि गिथानाव गैया आरो बेबो दंखायो आब'नि गिथानाव होमबा बेखौ लाखिफिनसै आं कार्टुनखौ बोरै कार्टुनाव फै थांखो नै कार्टुनखौ लाखिफिनबाय दाना बि कार्टुनजों दंना गैया बि कार्टुन बोरो बियालाय अफाय थाखोब्रा बि होननाय बि कार्टुन मोनबाय दङना आब' दे आं थांबाय बायदि मोनदों ओंखायनो लुनो आङो मा ओंख्रि जाना फैखो आब'? बि कार्टुना सोर सोरनाव दङ सोर सोरनाव गैया आब'नि गिथानाव दंना गैया बि कार्टुना बि कार्टुन गैया दै आब'नि गिथा बि कार्टुन गैया बि कार्टुनजों नायदों नै आङो बि कार्टुना गैया बि कार्टुना मा ओंख्रि जानांखो माथो मैथा ना आगै दे आब' दे आं सोंनो रोंदोंना रोङाखै नोंदों ओंखायनो सोंनाय जादों बि कार्टुनजों नायगासिनो दं दे बिखारजों आब'नि गिथा आब' इयाराव गैखाया बे होनबालाय नायनि आं थाइजौ खादों नोंसिनाव गैमारा आरोना आब'नि गिथा थाइजौआ दंबा बारा गोजान जाखायाना नोंसिनिजों थांनानै जागौमोनलै ना गुमैया रागा जोंगोन थांबा बेसे जादों जाखो आइदि बेसे दं जाखो आइदि दङ दा मानसि खमना ओंखायनो मानसि बुरजाबासो बबेजों सोरनो हरनो सोरनो दोननाय जायो ओंखायनो नायनानै हरनोसै आब' बेबो थिनाव गैखाथारागोन बे आइदिजों सि खारजों दङ दंनायालाय बुरजा सोर थोदस गैया बियो दे आब' कल ड्राइभार खालामनानै दोननो बावलायबाय आरो बिगुरसोलै मैयानाबो बिदियावनो आपलड होनो हायाखिसै आङो एथ' बुरजा वाच टाइम थांखानाय बिराद लस मैयाबो गैया बियो गैजाया जोंना नोंसिना गैयाना जोंना दङ दंनाया थाइजौआनो सेवजोबो आरोना
दालि सबाय बिमा भाजा ना बाथोन औ खोन्थाखांखाबायगोनलै बावदों आङो हरबाय दे आब' सिजोंबो सिखारजोंबो दाना आब'याराव थांसै दिनैनाबो हंगार जागोन ना जाला लायलै आं गियोलै बिदिबाथाय एसे खस्थ' खालामनानै बायसान्सनि माबाफोर जाफ्लांबाय जाबा बदबार जागोन ओंखायनो गियो आङो आब' याराव थांनायनियानो दंना गैया आब' यारनाव गैया सिखारा गोथि गैला आइदि लांनांगौ ए गोदि गोला आइदि लांनांगोन बे मोजांसो जादों थारमाने मानसि खमना दा बिदियाव आंहा हरनो आराम जायो गोथि गोला आइदि लांनांगोन सोलाया आगै गाज्रि मोनबाय नामा माखौ होनदों आं बुजियाखै सोलाया आगै गाज्रि मोनबाय नामा जंखायदोंसो आं सरि आं माखौ होनदों बुजिबावाखैनो ए आगै गोथ' दे बुजियाखै आङो आगै गथ' दे बे होननाया जेबो नङाथ' आब' गाज्रि मोना गाज्रि मोना आब' मा होनदों ओमफ्राय जमथाबबाय था नै दा जोब्बाय दा आब'नि खोथा माबा आब' रिंकि नोंनाबो माबाय आङो हरबाय अल नटिफिकेसन होबाय आयै सरि जाबाय दे अल नटिफिकेसन होबाय ओमफ्राय दाना कमेन्ट हरनोसै कमेन्टआव जाहैबाय डाबल फिल' लिरबायलै कमेन्टआव दे आब' आं आब' बिबुथिनाव थांनोसै दाना बेनाव दंखायोमोन नामाथाय बेनो बबावबा हरलाजोब्बाय आं आब' बिबुथिनावबो निकिथा आगैखौसो होनदों ए आब' बिबुथिनाव दंना गैयाथाय बेनोबो हरलाजोब्बाय आङो गैया बे आइदिया गैया आब' बिबुथिनावहाय नै मैयानिखौ रावखौबो दा गोसोथोखासै जालै खननाया आंना रावखौबो दा गोसोथोखासै नों बेखौ माबादों आरोखि ना मोनाखै आब' सना आं सानबाय थायो नोंखौलाय सोलायनो ना मानो माखौब्रा मोनाखै आब' सना आं थायो आं नोंनि होद जायालै खननो रोङा नोंगौ थायो आं नोंनि आथिं होद जाया आं खनालै आब' थेंकिउ आब' यार गोलाव माबानि थाखाय आयौ माला बायस जाखोथाय जेखुनु जाया आब' बेबायदि फाव फेसन खालामनानै नोङो दस्रानि गानफोरखौ माबाबा जेबो नङा आरोना बिदियाव जेबो प्रब्लेम फैया बिदिखौ सिन्था खालामनाङा फाव फेसन खालामना ओमफ्राय मोनसे खोथा बेबायदि माबा दस्रानि रिएक्सनफोरखौ खालामबायोबा मोनसे ड्रेसजोंनो मोनसे माबाजोंनो खालामनाङानो बिराद गिदिर चेनेल दं बेनाबो सेस दानजोबनांगौसो मोनसे ड्रेसजोंनो मोनसे जोमग्राजोंनो माबानो नाङा जाहैदों आरोखि नङाबा रिउस कन्टेन्ट फैयोनो बिदियाबो नोंना फाव फेसन खालामना दंना बेयाव जेबो प्रब्लेम जानाय नङा नैबे दा फानि निउस लागोन आं
आगैमोन गरम बोथोरनि दे हरबाय दे आब' नोंबो हरबाय आरो आं गोदान आइडि सोलायना फैनि हरबाय जारलालै हंगार जागोन ना हंगार जाया जालायखो बेबो मालायनि फन नाम्बार थाफैलायबाय आं बाथारो बिदिबाथाय कमेन्ट हरबाय आङो कमेन्ट हरबाय बेजोंबो आब' बिबुथिनावबो हरबाय आङो दाना बेखौ सोलायनोसैलाय दस्रा आइडिफोर लाबोनोसैलाय मानसि खमानो मोजांसो जादों आंनि थाखाय सिया बिजि हरबाय दाना सियाथ' माबाना हरखाबायगोनलै आङो सि कारटुन हा सि कारटुन लालायबाय नै सि कारटुनखौ लालायबाय आङो आब'नि गिथानाव थांनि आङो बांद्राय बुरजा सापर्ट लाबाबो उसुबिदासो जागोन आब'नि गिथानाव दंखायो सि कारटुना दंखायो ओमफ्राय सोरनाव दङ बेयो सोरनाव गैया र' नायनि आं आब' यारनाव गैयागोनलै बे र' बे सि कारटुना आब' यारनाव गैया बियो आब' यारनाव हरबाय नै आङो आब' यारनाव हरबाय ओमफ्राय मा होनदोंथाय नै माखासे थालांला जोबबायलै मेसेजआ जब हरदों जोंहा ना सानथामजों आइडि मोनबाय दं जोंहा मा होनदों ओइनिफ्राय नायगोन आं सोलायाखै जोमथाबनाय बेफोरनि गिथायाखै बेखौ फरायबाय खौसो होनदों मानो मोनाखै बेफोरखौहाय जब हमथारदों जोंना ना साथामजों आइदि मोनबाय दं ए नोंगौ आखै यार आब' दा फादिनि बेखौथ' फरायखांबाय नुवाखै माखौ कंग्रेसुलेसन जासिखो आब'नि गिथाया उन्दुओंखारबायनो दि कारटुनबो लादे कारटुनबो दंखायो आब' र' बिदि आइडिजों सापर्ट खालामनाया मोनसेबो आनजाया आंना आगै दे थारमानि माबाजों इमेल आइडिजोंसो माबाजोबखानाय दे थारमानि मोनसे इमेल आइडिजोंनो आलदा खुलिनाय नङा आरोना गासै आंनि इउस खालामग्रा इमेल आइडि जोबखा जा दं मोनथाम मोनब्रै मबाइल नाम्बार होनानै माबाजोबखानायखा हरबाय दे आब' यार लाइकबो होबाय आङो ओमफ्राय आङो कमेन्टखौ मा हरबावनो बांद्राय रोंलायलाङालै आङो जिखुनु सिम्बल हरबाय दे आब' रिंकि ओमफ्राय बेनिफ्राय र' दि कारटुनजोंबो आङो माबानो हरखायाखैमोनलै आङो आब' माबालाय आब' बिबुथि होननाय आब' बिबुथिनाव गैया आंनि कमेन्ट मोनसे फरायासै बबेखौ आंना आन जायो आब' बिबुथि आं जा जारला मोनो आं खालामनाया आं मोनसेल' बुङो दै थारमाने आङो दाखालि लाइभ होबाय थानायावहाय नायालासेनो ओरैनो माबा सापर्ट खालामनाय जादोंमोन माबानिखौ आब' रिंकिनिखौ नैबे आंनि मेन आइडिजों बेखौले द्रप जानानै दं आं बेखौ थाल ला सोर सोरना द्रप जादों सोर सोरना द्रप जाया आं उनावहाय थाल लाफिनदों मोनसेल' द्रप जानानै दं आं बेखौ नायालासे ओरैनो खालामफ्लांदों दाखालिहाय सासेल' आनजानानै दं आंनाव आब' रिंकिनावहाय आं बेखौ खोन्थाना लाखायो आरो ओमफ्राय आं आब'नि गिथानावबो आं खालामना होनायखौ आं ट्राइ खालामना नायजोब्बाय दे ओमफ्राय आब'नि गिथानाबो आंनि खालामनायजों आनजायाखै थारमाने आं ओरैबायदि खालामो आनजादोखो ना माखो आं हरनाया नोंनानै आन खालामफिननानै माबायो आरोखि आङो बोखारनानै होफिननानै ट्राइ नायो ओमफ्राय ट्राइ नायनायावहाय
आन जादोंबाथ' द्रप जादोंबाथ' माबाखायोना खमायखायोना खमायाखैलै होननानै ओमफ्राय लगे लगे आङो दस्रा भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामफिननाय जायो आरोखि ओमफ्राय कमेन्ट खालामनानै दोननाय जाया आङो बिदि माबानायावहाय हेल' खिफि नोंहा दासो आब' दे र' दै आब' इयारना हले मोनसे द्रप जानानै दं हरनाया मेन आइडिजों नै हरनाया बेखौले आं सिखार जायो आरोखि रुनांगौ नामा आब' रुनांगौबा खनसै आं लाइट होआखैबा लाइट होदो आब' मनिसा अननानै आयौ माथो आथाइस जाबाय थैबायलां जोब्बाय आब' बिबुथिना भेरि नाइस लिरना हरबाय आङो आब' बिबुथि थांखो ना माखो आंहाबो टाइम जाबाय माथो आब' मनिसानो मोनसे हरनानै दोनसै दे आङो ओमफ्राय गाबोन माखासे हायैखिनिखौ दिनै हरनो हायैखिनिखौ माखासेखौ गाबोन हरनो नाजानोसैलाय हंगार जागोन ना हंगार जायासो सिन्था जादोंलाय आङो नै बेखौ माबानोसै आङो लाव माबानायखौ दे आब' दे आंहा टाइम जानोसै नै 1:30 जाबायलै गिदिर मानसि खमबा आराम जायो आंहाबो सापर्ट हरनो सोर बे फाग्लि गोजा लाना फैनाया जोंफोरा मेरला आइदि मोनबाय नों दासो बे आंनि दा बेखौ हरनानै दोननोसै मोनसे फैबाय जेखन दसेबाबो आंहा खामानि मावदोंमोन बा आब' नायनायखाय मोसालायबाय नै र' आं बैनिफ्राय नायफिन दै थाबोदों आंनि कमेन्ट मोनसे बेखौथ' फरायखांबाय आंनि जाया आंना जाया आगै थाबो लाइक होआबा लाइक होदो आब' मालाबाबो हगारा नोंलाय जोंफोरा मेरला आइदि मोनबाय नोंहा दासो ओमफ्राय मा होनदों एमभायाव हगार टिपि सौग्राव मा होनदों सावग्रोगोनबो बोरैबा दे आंहा खामानियाव बेखौ फरायखांबाय आब'नि गिथा मोसादों हरदो आंबो आइदि खिफि दे मोनसेल' हरनो हासिगोन आब' टाइमा नै आंहा अभार जाबाय जोंफोरा जब मोनबाय नोंल' टिपि उसुबिदा दा मोनदे आब' यार मोनसे द्रप जानानै दं नोंनाव हरनाया आंना मोनसेल' आरोखि दस्रा दंजोबो मनिसा सिदिया फिल्म देखायदों सना नायाखै आंखौ रावबो अनदों थारमाने नों एसे लेट जाबाय आब' थारमाने टाइमाव थांनांसिगौमोन नै बेखौल' माबानोसै आंबो लाखिखानोसै दे निकिथाया फिसाजोनि नामसो होनदों दालि गोरान नालें आं नायासि दिनि फिल्मखौ आब' दुखु दामोन दे थारमाने आंहा टाइम जाबाय नै जोबखानोसै आब' मनिसानिखौ लाखिबाय दे ओमफ्राय आब'नि गिथायखौ लाखिबाय दे ओमफ्राय आब' बिबुथिनिखौबो लाखिबाय दे आब' ओमफ्राय सोर सोर दंबावोथाय आदा बिखुंग्रायाबोथ' खोन्थालांखायाखै बेनावबो बिदिनो खालामना फैग्रा जानांसिगोन जोबनोसै र' अननानै दसे जोबखानोसै नै बेनिखौ सापर्ट हरग्रोजोबनि आङो 4 मिनिट 1 सेकेन्डनि फिसाजोजों फाथो खानायखौ नायदों गोलावखौ
दे आब' दे थेंक इउ थानायनि थाखाय माखासे दंबावो आइडि हरनो नाजानोसै आं बिदि मानसि खमबा आराम जायो आहाबो हरनो बांद्राय बुरजाबासो आफाव जायो माखौ थाइजौ खाजि जायो ओंखामसो उखैफिनखाबाय आंहा हरबाय दै आब' मनिसा अल नटिफिकेसन लाइक होबाय कमेन्टआवहाय आं माबाल' होनसै दै डाबल बि मोनब्रै लिरना हरबाय आङो होमबा मा होनदों मा ओंख्रि जानाय दावलेब ओमफ्राय हेल' ओमफ्राय अन दे आब'मोन अननानै गाबोनबो बिदि समाव फैगोन होननानै आं आसा खालामो दोनथ'नोसै दे आंनो आंहा नै टाइम जाबाय गाबोन लोगो मोनसिगोनलाय हरजोब्बाय दै आं बेखौबो ब्लु लाखिनोसै आंनि माबानिखौबो ब्लु लाखिनोसै आं आब' आरो नोंखौ लाखिनोसै दे नङाबा थाथोंसै फैखायोखा आं लाखिला नोंनिखौ आब' आरनिखौ होमबा दोनथ'नोसै दे नायस्रादो नै माबायदि बोराय महरखौ माराम राम दोनबाय दै